Hey guys, खुलुमबाय आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ खुलुमनाय बावहरनाय थाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअआनो जादों जोंनिया क्रिसमासनि गिफ्ट सोलोंदों आरोना क्रिसमासाव गाननो थाखाय। स' आं सानबाय नोंथांमोनजों शेयार खालामनोसै आङो क्रिसमासनि सं सोलोंनायखौ होननानै सानबाय। स' नोंथांमोना नायलांदो आरोना। डेन्जार लाजिस्रायो इसोरो भिडिअ खालामबा मानो लाजियोथाय मिथिया जि लाजिखायो आं खिथिना आलाजियो होननानै जि बुंबाय थायो आरोना मानो लाजियोथाय बेंनि जाम्बा जाम्बा जाम्बिफोरा जा गोसोम नुदोंना मानसिफोरखौ लाइटबो गैयाना मोनायाव ओंखायनो जि गोसोम आंखौ बारा रानदों आं गोसोमखाब्लाबो गोसोम नुदों आरो मा होनगोन लाइट गैयाना खोमसिना ओंखायनो बोरैबा मैला नुदों साफा नुवाखै आरोना होमब्लाबो नायदो आरोना नोंथांमोना साफा नुवाबाबो डेन्जार हारला जायो आरोना जोंनिया गिफ्ट सोलोंनायाबोथ' माला जाखायो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालाम प्लिज अननानै आरो आंखौ सापर्ट खालाम बाय बाय आई लाभ इउ बाय बाय